बेसेनजों बायजाया बेखौ मिथिखा दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानै गोदान हाबसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बिदि नोजोरजों। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नैबे फिल्मनि मुङानो जादों जौमोन। 2022 मायथाइयाव ओंखारनाय बेयो मोनसे गोदान बड' फिल्मनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअआव कास्ट महरै दङ अनसुमै आरो सोमदोन। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायखाबाय जानो हागौ। सोरबाफोर दासिमहालागै नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायदो। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सिमां आरो थाइकिन आरो बे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों सोमदोन बर'। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि SB.Production इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बेफोरबायदि गोदान भिडिअ थाब लानानै फैबाय थानो हायो। आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअआव थांनानै लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आरो आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमबो जइन जायाखै अब्ला जइन जादो, लिंकखौ डेसक्रिपसनाव होदों।